गावनि न'बां थासेयावबो सासे बुरि बिमाया दिनै आलाय सिलाय। बे सासे बर' बिमा दिनै बियो गावनि न'खरजों आरो गामिनि समाजजों एक्सेप्ट खालामजादिया। बे जाथायानो जादों गहपुर हालामनि सिङाव थानाय सा गबसारगुरि गामियाव। फै जों बिदिब्ला बे सासे बर' बिमानि आबुं काहानिखौ मिथिनानै लानि। भिडिअ'आ एसे गोलाव जागोन, नोंथांमोना सम होनानै नायोब्ला गासै स्ट'रिखौ बुजि मोनगोन। नाङा होनदों। नाङा होनदों आरो बोराया नाङा होनदों आरो ना। नोंलाय मानोथो एफा गोबाव बेलेग जायगायाव थाहैनायमोन? नों फैनांगौमोन ना थाबनो। लांफैयाबा एसे गोजान हारसिंजों ज'होगोन। लांफैयाबा होनदों आरो जेनेबा गावखौ लांफैयाखै नाङा नोंनि गथ'फ्रा साबेसे दंमोन एसे बुंनानै हरनो। हौवासा सानै साथाम। हौवासा सानै हिनजावसा सासे दंमोन जाहैदों आरो माने साथाम। हाबा जाजोब्बाय? हाबा जाजोब्बाय। माने रायलायनाया मोजां फुथिया। आङो एसे नैबे भिडिअनि गेजेरजों एसे सुंद' आङो बुंनानै होगोन। काहानियाथ' गोबां गोलावानो दं आरो सिमोन साफरि एबसु जि आनसलिकनिया माने नैबे बिमा बुरिखौ माने गहपुरनि होननायखाय, गहपुर सा गबसारनि होननायखाय माने लानानै फैदोंमोन आरो न'आव एक्सेप्ट खालामगोन नामा होननानै आरोना। बिराद गोबाव जाबाय, बुरिलायबाय, गावनि गथ' गथायफोरखौ बियो माने एसे उन्दैयावनो गारनानै खारदोंनो आरो। दा बेखौ नाहरोब्ला नैबे बिमा बुरिया माने 40 बोसोरसो बे बाहेरायाव थाहैबाय आरो माने बेखौ बेबायदि हिसाब होनो हायो आरोना जोङो। बेनिफ्राय दा जोबोद दुखु गोनां। दा गामियाव सावरायलायदोंमोन, बिदिनो एबसुफोरखौ लानानैबो सावरायलायदोंमोन, नाथाय रायज्लायबाबो माने समाधाना जायासै आरो। दा मा खालामनो, दा बे सिमोन साफरनि दा आलासि बिथांमोन दं, लाबोग्रा दङ। दा बिथांमोना लांफिननांगौ ना गालांनांगौ बेबायदि अबस्था जानानै दं आरो। दा नैबे मोनसे दैमालु खाथिनि दैमुगुरियाव लाबोनानै दंफैयो आरो बेयाव हाबफैथ'दों आलासिफोरा। जि लाबोग्रा, नैबे बिमा बुरिखौ लाबोग्रा बिथांमोना दा बेयाव रेस्ट लाफैदों आरो। दा जोबोद दुखु गोनां बाथ्रा। आंथ' गासै काहिनिखौ बे भिडिअनि गेजेरजों बुंजोबनो हाया आरोना। मानो होनबा बिनि डिटेल्स काहिनिखौ गासैबो बुंजोबनांगौब्ला माने भिडिअआ 10 मिनिट बा 20 मिनिट 30 मिनिट बिदि जाहैनो हागौ। आं माने सर्टलि बुंबाय, नोंथांमोना बयबो बुजिनो गोरोंखा, सर्टआवनो मिथिखागोन नङा होनबा? दा बे बिमा बुरिखौ लाबोदोंमोन, दा लाबोनानै होफैदोंमोन, रायज्लायबाय, नाथाय न'खरनि मानसिफोरा, फिसालाफोरा एक्सेप्ट खालामलिया। माने सिमोन साफरनि आनसलिकनि बिथांमोन दंफैयो, एबसुनि मानसिफोर। दा मा खालामनो, दा लांफिननो ना गालांनो नोंथांमोनानो बुंनानै नायदो, कमेन्टआव नोंथांमोनानो खोन्थाहरदो। जोबोद दुखुनि बाथ्रा। आंनिबा मानसि हिसाबै, सासे बिमा जोनोमगिरि हिसाबै लाखियोब्ला मोजांमोन आरो। जि जाबा जाबाय, सिगाङाव जि थांबायसै आरोना। बै समाव मा साननानै बा गावनि गथ' गथायफोरखौ गालांदोंमोन, माने एसे उन्दैयावनो गालांदोंमोन होननाय खोनादों आङो। दा बिनि बोरायाबो गोदान बुरि लाफिनबाय, दा बुरियाबो लाखिनो होआ, न'खरनि बाहाय खुरमा गासिबो लाखिनो होआ, गामियाबो एक्सेप्ट खालामलिया। माने बेबायदि काहानि जाबाय आरो। माने जोङो फिल्मफोरावसो नुयोमोन, दिनै मोगथाङाव नुबाय। ओरैनो फिल्माबो माने बेबायदि स्क्रिप्ट जाया, नङा होमबा? बेखौ आं दिनै जोबोद माने मोगथाङाव नुनानै गोसोखौ माने बोरैबा नांदों आरो। दा नोंथांमोनानो कमेन्टनि गेजेरजों बुंहरलायदो, बे बुरिखौ दा दिनै जुनाय आनसलिकनि एबसुनि बिथांमोन दंफैयो, लांफिननांगौ ना गहपुरावनो गालांफिननांगौ, ना गाव जेरै जुनायाव बा सिमोन साफोराव जेराव थायोमोन बेयावनो दोनहैफिननांगौ, बेबायदि। सोरबाफोर जुदि माबा मोनसे राहा दङब्ला खोन्थाहरनो हागोन। आरो नैबे जोंनि गहपुरनि दख'रानि बिथां एबसुमोनजोंबो रायज्लायदों। दा जेनेबा आश्रमाव दोननायनिबो बेबायदि बेब'स्था होनदों, खिन्थु आश्रमावबो माने रायज्लायदों होननाय खोनादों। दा आश्रमाव दोननो हायो, खिन्थु माने मानसिया एसे थाबायनो रोंनांगौ होनदों, बा थाबायनो हानांगौ होनदों। खिन्थु थाबायनो हायो आरो हानाया। नैबे दायो बियो एसे माने खस्थ' मोननानै माने एसे जख्रुबबाय थानाय जादों नालाय, आरो एसे बेमारि बायदि जानानै दङ। माने साननैसो उनाव जुदि बे मोजाङै बिजि थिजि मोनोब्ला, बा मोजाङै थानो मोनोब्ला, जानो मोनोब्ला
बे गोख्रों थाबायफिननो हागोन आरो बियो हाद्राया नङा हायोमोन आरो दा एसे खस्थ' मोननाय बायदि जानानै थाबायनो हायाखै आरो दा नोंथांमोनाबो माबा मोनसे राहा दङब्ला नैबे भिडिअखौ जुदि नायदोंब्ला अननानै खोन्थाहरब्लानो जाबाय आङो एसेबां गोलाव काहिनिखौ आं बुंनो हानाय नंलिया बयबो बुजिखायो एसेयावनो सुंद'खौनो आं बुंबाय आरो बेजों लोगोसे बे बुरिया सासे फिसाला फिबावनो होननाय खोनादों दा फिसालाबो फैफादों आरो बे फिसालायाबो गावनि असे फिसाला नङा खिन्थु बे बुरिया माने बे बिमा बुरिया बे फिसालाखौ फिनायमोन आरो आंनि न'आव ओरै आलाय सिलाय जाना थाहैनाया दिनैजों आं थारिखखौ इमान गोसोआव गैया आरोखि 10-12 दिनसो जाबाय आरोखि बारा गोबावनि सम बारा नङा गोबाव सम नङा बिसोरो थांनानै लामायाव आलाय सिलाय बिसोरखौ अट'आव बोख्लायनानै दोनहैदों जोंनि गामिनि लांगोनायाव बेखौ आलाय सिलाय नुनायलाय आं साननैसो गावनिनो जाथि हिसाबै गावनिनो मानसि बर' हिसाबै बेखौ आलाय सिलायखौ नुनानै आङो लांनानै न'आव एसे आबदाल खालामहैदों आरोखि बेखौ उननि समफ्राव जों सावरायलायनायनि गेजेरजों माबा मोनसे सिद्धान्त खालामनो हागोन नामा होननानै दा बेखौ साननानैनो जों माखासे गामियावबो जों सावरायबाय सावरायलायनायनि गेजेरजों जों माखासे डिसिसनखौ लाबाय बे डिसिसनखौ जोङो आबुङै महर होनो थाखाय बेखौ जोङो माखासे माहारियारि आफादफोरखौबो लानानै जेरै गेजेरजों आन्सलिक फरायसा आफादखौ लानानै जों सावरायबाय सावरायलायनायनि गेजेरजों जोङो आन्सलिकआ सावरायलायनायनि गेजेरजोंसो जों दिनैसिम नैबाव गावसोर खोन्थानाय बायदियैब्ला गावसोरनि खुगानिफ्राय बुंनाय खोनानाय बायदियैब्ला बे जिहेतु जों सोंनायाव गाव खोन्थाना लादों आंनि अरिजिनेल गामिया जाबाय सा गफसार आरो गावनि हौवानि मुंखौ खोन्थाना लादों बियो गालर होननानै आरो लोगोसे गावनि असे फिसाला गाव जोनोम होबोनाय फिसालाखौबो दङ होननानै बुंदों फिसालानि नामखौ माबा नाम मोनदोंमोन फिसालानि नामखौ जिखुनु फिसाला सानै फिसाजो सासे दं आरो बेखौ नबिन मा होनदोंमोनलाय रहित आरो सहित होननानै खोन्थानानै लादों बेखौ खोन्थाना लानायलाय गावनिफ्राय जों माखासे डिसिसनखौ लानानै जों दोनबोनाय जादोंमोन फिसाजोबो दं होननाय खोनादों फिसाजोबो दं होननाय जों खोनादों नाथाय बबाव दं जों बेखौ मिथिया आरो दा बाथ्राया बिदि आरोना दहायथ' आं एसे सिगाङाव भिडिअआव बुंखाबाय बेनिफ्राय बिदिबो जायो जुदि न'खराव जुदि लाखिथाराबा जेरै फिसाजोबो दं होनदों नङा होमबा ना फिसाजोफोरा बा फिसालाबो दङ नङा होमबा सोरबा सासे नङा सासे सोरबा न'खरनि जानाया एसेबाबोथ' खुरमा बाहागि थायो नालाय बिसोर माने लाखियोब्ला मोजांमोन आरो बर'जों बर' बा गावनि बिमा जेनेबा उन्दैनिफ्राय गारनानै खारदोंबाबो दा बे समाव जुदि गावनि बिमा असे हिसाबै लास्टआव बजबफिनोब्लाबो जेबो नङामोन आं बिदि मोनदांदों आरो गोसोखौ दा जुदि खोनाबाय जे नोंथांमोनखौ जुदि बेबायदि लाबोनायखौ एक्सेप्ट खालामासै होननानै बे माब्रै जादों एसे बुंनानै हरदो जोबोद दुखु गोनांनि बाथ्रा जिहेतु बे अन्तिम समाव बिमा बुरिया जिहेतु गावनि न'खर गामि गावनि जोनोम होनाय फिसा फिसौखौ जिहेतु हास्थायदोंमोन जोङो बेखौ आसा खालामनानै जोंबो दोनबोनाय जादोंमोन जिहेतु एक्सेप्ट खालामगोन नामा होननानै नाथाय दा जोङो बेयाव सफैनानै मोनदांबाय जे दा जों मिथिनानै मोनबाय गावनि न'खरनि जायनाखि गावनि असे फिसाय आरो लोगोसे गावनि फिसाला असे बिसोर एक्सेप्ट खालामनायखौ जों एसे दुखु मोननाय जों फोरमायगोन आरोखि जोंनि ज' लाखिजानो लुगैदोंमोन नाथाय जों एक्सेप्ट खालामनायखौ एसे दुखु मोननाय जों फोरमायगोन आरोखि जों एथ' गोजाननिफ्राय थाखा खरसा गारलायनानै दोननो फैदों गावनि मानसि हिसाबै गावनि जाथि हिसाबै नाथाय जों खालामजानायखौ लुगैदोंमोन आरो दाथ' एक्सेप्ट खालामनाय जायासै नङा जायासै दा नोंथांमोना बेखौ लांफिनगोन ना गालांगोन दायो बे समाव बेबायदि सिटुएसन जा फैदों नोंथांमोननि गेजेराव जोंनाथ' जों सावरायनानै जिहेतु जोङो समाजाव जोंबो सावरायदों गुवारैनो जों सावरायबोदों जों दा गालांनाय खोथायावसो जों फैखादोंमोन नालाय दा जोंथ' सानो माबा मोनसे सिद्धान्त जायोब्ला मोजां जायो जों गालांनायखौनो जों आसा खालामदों आरोखि जों गालांनो हानायखौनो आसा खालामदों मानो होनना बुंबा हजों बेहा रावबो गैया बिनि जाथि खुरमा बाय बाहागि रावबो गैया दङब्ला गफुरावसो दङब्ला गफुरावसो दङ बे हिसाबै जोङो लाना फैदोंमोन आरो बिसोर दा नोंथांमोनाबो बुंदो नैबे भिडिअनि गेजेरजों मा बुजिदों नोंथांमोनाबो एसे एनै थुलुंगा हरलायदो मा खालामब्ला मोजां जागोन दा आरो आं आरिनाव सोंबावबाय जोबनायाव दा बेखौ माब्रै सलुसन खालामबा बे समाधाना जागोन जेनेबा नोंथांमोननि जि दा सानदों नोंथांमोना सलुसनाथ' जों बेखौनो आसा खालामदों जिहेतु न'खरनि गार्जेन दं हिसाबै गाव जोनोम होनाय फिसा दं हिसाबै फिसाया लाखिबा मोजां जायो जोंथ' लाखिजानायखौनो लुगैदों जों आरो जि लाबोबाय जों लांफिन दा बिथांमोननि कमेन्टआ मा रोखोम साब गबसाराव जे जादोंमोन दा बिथांमोननि न'खरनि बे बुरिनि न'खरनि बा बुरि बिमानि न'खरनि कमेन्टआ माबोरै मा होनदों बिथांमोना
दा बिथांमोनाथ' बुंदों बे दिनैसिमबो जोंखौ आलाय सिलाय खालामना गारना थांनाया आजि दिनै 30-35 बोसोर जाबाय। औ दा थैनोसै समावसो जोंखौ नागिरदों। एबा न'खर नागिरफैदों। नागिरफैदों। दा जोङो एक्सेप्ट खालामनो हाला बे खोथाखौ बुंदों न'खरनिफ्राय। बेखिनियानोसै आरो। नोंथांमोना अब्ला बुजिखाबाय बे भिडिअनि गेजेरजों। नाथाय जों बेबायदि सानलायनाङामोन। उन्दैयाव गारनानै खारदोंब्लाबो नङा होमब्ला औ औ गावनि जोनोमगिरि बिमा फैफिनबाय बा मोनफिनबाय। औ खनसेखौ माने निमाहा होनानै बजबफिनोब्ला खोब मोजां नांगौमोन आरो जों मानसिजों मानसि धर्म हिसाबै आरोना। नोंथांमोना बयबो बुजिखागौ आरो बयबो साननो गोरोंखा। जोङो भिडिअखौ बारा गोबाव खालामलिया। नोंथांमोनाबो कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो मा खालामब्ला मोजां जागोन बिमा बुरिनि सोमोन्दै। जों बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबबाय आरो जों नोंथांमोननि सिगाङाव बिदाय लाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।